बे आबसु अफिसनि मोखाङाव थानानै बेबायदि पार्टिनि खौरां रायलायनानै सोरखौबा बुंथिंबाय थानाय सन्जय सर्गियारिहा 80% सापर्ट गैया बेबायदि बुंनाय खोथाफोरखौ जों सह्य खालामनो हायाखै। आं जेहेतु एबसु सापर्टार सासे सोद्रोमा आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु इनग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों सन्जय सर्गियारिखौ जोंनो नाङा इउपिपिएलखौ आं सापर्ट होनानै दिनैसिम दङ गतै मिटिं दावथिं राजा लामा होबथानाय ट्रेन होबथानाय कनफारेन्सफोराव मिटिंनि आबसुनि मिटिं इउपिपिएलनि मिटिं दिल्लीयाव थानाय गासै समावबो आं एटेन्ड जायो दिनै बिथाङा आंखौ बोरै बिपिएफनि होननानै बुंनो हाखो आं अम्बगाव प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बे हिसाबै जोंनि अम्बगाव आनसलिक प्राइमारि कमिटिनि आन्दाराव जि गुला गुजा जाबाय हादों अशोक दैमारिनि खौरां लानानै बेखौ आं दिनै बुंनो सानदों अशोक दैमारिया दिनै इउपिपिएलनि मेम्बारबो नङा आबसुनिबो मेम्बार नङा बे ओरैनो सोरनिबा थिननायाव बखिबाय थादों आरो बेनि सायाव जों प्राइमारि कमिटिया दरखार जायोबा एक्सन लानायनि आगान सुरनानै जों दोङो बेवहायनो जों सतर्कबानि होयो अशोक दैमारिखौ नोंथाङा जि साखरि मावदों साखरि मावनानै थाबाय था अम्बगावआ जाहाथे टिकेटनि लानानै बा सन्जय सर्गियारिनि टिकेटनि खौरांखौ लानानै दावराव दावसि जानायखौ आं लुबैयाखै बेवखायनो आं दिनै अशोक दैमारिखौ बुंनो सानो नोंथाङा जि साखरि मावदों बे साखरिखौ मोजाङै मावनानै दलद थाबाय था सोरनिबा टिकेट लुबैनायाव थिननायाव जुदि खालामदोंब्ला नों गावगायनो बिपदजनक अबस्थायाव दोङो आं बेखौ सानो बेवखायनो आं अनुरद खालामदों नोंखौ नों दिनै इउपिपिएल पार्टिनिबो मेम्बारशिपबो लायाखै आबसुनिबो नों सासे कर्मि नङा नोंसोर बे आबसु अफिसनि मोखाङाव थानानै बेबायदि पार्टिनि खौरां रायलायनानै सोरखौबा बुंथिंबाय थानाय सन्जय सर्गियारिहा 80% सापर्ट गैया बेबायदि बुंनाय खोथाफोरखौ जों सह्य खालामनो हायाखै थांनाय 9 तारिखआव सस्त्रपारायाव मोनसे सुबुं गमा जादों बेयाव 12,000 मानसिया सन्जय सर्गियारिखौ सापर्ट खालामनानै प्रेजेन्ट जाफैदों बेखौनो नुनो मोनो सन्जय सर्गियारिया नेक्स्ट जुदि टिकेट मोनोब्ला बे देरहानाया खाथां बेयो सियरखा आं बेखौ बुङो आरो बेवखायनो लास्टआव आं बेखौ बुंनो सानदों दिनैनिफ्राय जि बुंबाय माबाखौ सन्जय सर्गियारिनि सायाव जेबो अजुहात लाबोलाफानो सिरि थानांगौ आरो अम्बगाव जायगाखौ हान्थियै लाखिनांगौ जाहाथे अहान्थि जाया खारन बहुत मानसिनि खोथा आं बुंनाय खोनादों जे बेबायदि बुंबाय थायोब्ला मा अबस्था जागोन बा मा एक्सन लानाया मोजां जागोन बेखौ बुंलायबाय थादों जों बाधा होनो गोनां जादों बुजायना लाखिनो गोनां जादों बेवखायनो आं अनुरद खालामदों नोंथाङा सिरि सिरि था सोरनिबा जुदि थिननायाव बुंदोंब्ला नोङो बेनिफ्रायबो गोजानाव थादो दिनैनिफ्राय बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय।